बर' फिसाफोरजों बर' फिसाफोर गैया जोंहा रावखौबो हिंसा हिंसि खालामनाय अनज्लायनायानो जोंनि धोरोम नाथाय जोंखौ सुखा सुखा खालामो नोंसोर क्या हम इंडियन नहीं क्या हम हिंदू नहीं बर' फिसाफोर नोंसोर दा मोदो गावनि हारिखौ दा गार नोंसोर गावनि हारिमुखौ जोंहाबो दं राव हारिमु गैया जोंहा जेनिबो आंखाल दाबोनो दं जोंहा जोंनि डिमापुरनि बायखोन्दा नेरसोन दंमोन जोंहाबो राजा नाथाय इनाय खालामजादों जोंखौ मानोना बर' हारिया रावखौबो मुगैनाय गैया हिंसा गैया बयजोंबो अनलायलायनाय जोंनि बर' हारि बेसेबांबा समायना रमायना जोंनि बर' हारिया हनै आयै बर' बिमा नोंखौ नागिरै नागिरै हर सान जानाय गैया उन्दुनाय गैया खालि नोंखौल' नागिरो बर'नि मोनथाय आलादा रायजो बड'लेण्ड बड'लेण्ड नोंखौ नागिरै नागिरै गोमालांबाय आफा उपेन्द्रनाथ ब्रह्म नोंनि बिबुंथियानो जोंनि देहा सोलेर नोंनि बड'लेण्ड दाबियानो जोंनि बर'नि थांना थानायनि जिउ सोलेर बर'नि इयुन जोलैनि मोनसे सिमां रोजा रोजा बर' फिसाफोर अराय सम नोंखौनो नेगासिनो बर' हारिनि मोन्थायखौ जाफुंसार होनो माबोला जि फैगोन नों आयै जोंनि बर'नि आलादा रायजो बड'लेण्ड बड'लेण्ड जै बर' हारि जै